Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। जों दायो धेकियाजुलियाव दङ आरोना नैबे लामायाव ओरै बास नेगासिनो दङ तेजपुर फारसे थांनो थाखाय। हेल' दायो माने बास नेगासिनो दङ आरोना जोङो ओरै तेजपुर तुमिकी मेडिकेल कलेजाव थांगोन माने दा आंजों लोगोआव दङ आबौबो दङ दा ओरै गुवाहाटी रुटआव थांनाय लाइन बासासो दंगासिनो दं आरोना ओमफ्राय एभेलेबेल ओमफ्राय ओरै तेजपुर थांनाय बासा एसे खम आरोना दा नेगासिनो दङ दाबो गैया ओरैनिफ्राय फैगोन आरोना एसे गोबाव जाबाय आरोना 10 मिनिटसो जाबाय जों नेनाया दा धेकियाजुलिनिफ्राय थांगोन आरो लोगोफोर आङो न'निफ्राय ओंखारबोनायाव माखासे भिडिअखौ लाबोनो हायासै इमारजेन्सि फैनायलाय गाइस नेनो बालायलांबाय आरोना दाबो मोना फाइनालि गाइस दायो बास गाखोबाय जोङो एसे नेनांदों आरोना ओमफ्राय दा खालि आरोना मानसिफ्रानो बारा गैथ'वा दायो जों गाखोनाय गारियाव आरो बासआ जों दायो दा आंजों लोगोआव दङ आबौबो दंफायो लोगोफोर आदैबो फैदोंमोन जोंजों लोगोसे ओमफ्राय आदैया स्कुटि लानानै थांग्रोबाय आरोना न'निफ्रायनो लाबोखादों स्कुटियाव फैदोंमोन जोङो ओमफ्राय दा जों आब'जों लासै लासैनो थांगासिनो दङ सोलो बिदिब्ला लोगोफोर फाइनालि गाइस माने दायो तुमिकी मेडिकेल कलेजाव सफैबाय आरोना फाइनालि दायो माने मेडिकेल कलेजाव दंफैयो आरोना ओरै तेजपुरनियाव नैथिं लामा दङ दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना आङो माने कुनु दिन लामाजोंसो नुलांबाय थायोमोन ओमफ्राय दिनै हाबनायनो मोन्दों दिनै आबौखौ माने डक्टरनियाव एसे चेकआप खालामनो फैदोंथ' बेयाव आरो दायो माने न'आव थांफिनगासिनो दङ जोङो दायो आब'जों जों बास गाखोबाय आरोना ओमफ्राय दहायो माने हस्पिटालाव माने पारमिसन बा दंना गैया बेखौ आं मिथिया ओमफ्राय आं सिङाव भिडिअबो खालामनाय जायासै आरोना ओमफ्राय सिङाव हाबनानै नायबाय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम हाबनायथ' ओमफ्राय आन्दायलायलाङो आरोना ओरै थुमब्लेट माने आं दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि हस्पिटाल गिदिराव हाबफैनाया आंहा बिदि माने बेबहारानो गैयामोन आरोना हाबफैनायानो आबौखौ एसे चेकआप खालामफैदोंमोन दा रिजाल्टखौ मोनाखै ओमफ्राय दा न'आव थांफिनगासिनो दं आरोना जोङो लोगोफोर ओरैबायदि सालायखायोना बास ड्राइभारा बाबा नोगोद बाज्ल'दों इसोर मबाइला थोर मावखायो इसोर बाबा एसे गेजेर खन्द'आव जिरायदों आरोना जोङो ओमफ्राय जा स्पिड सालायखायो बास ड्राइभारा मानिखानांगोन आरोना सिगाङाव जेसेबां दं बारलांजोबखायो दय ट्राकखौसे बेलथेना थानाय दंमोन बै थेलाबारा नांथारनायाव आरोना ओमफ्राय बोखांनाय जोबोद मोजां आरोना दहाय फैनाय टाइमावथ' माने बिराद माने एरायनानै थांनो गोनां जादों आरोना खस्थ'मोन लामाया